बिराद बरिया नुयो भिउसा। दलं नायनो थांगोन दं दलं दलं। आं सेलेमाव लोंबाय थांनो दैखौनो लोंला फाग्ला होननानैथ' जादों गरम लागे गथ'फोरा गेजेराव नै बे दालांखौ नायनो आसरित नाङो एकदम दालाङा जिंज्रिनि दालां बियो। बिराद मोजां सेलारनि दलं बियो ओरै बांलादेशनि बारबो ओइ जों भिउसफोरखौ देखाय नै लोगोफोर भिउसफोरखौ नाय बेसे मोजां सोरबाफोर भिडिअ बानायोब्ला फैनो हागोन। ओइ दलंआ मावग्लुंलायो ओरैबादि थाबायनो मोजांखा। बे दलंखौ नायनो फैदां बेयाव ओरैया गोलावथार बिराद गोलाव बे दलंआ 2 किल'मिटारसो जागोन नामा दलंआ ओरैबायदि मोजांखा। बेफोरसो बिराद बारा खोलो खोलो नांखायो माथो। लागाव बारा बिराद खोलो खोलो नांखायो दलंखौ नाय ओरैबादिखा फुरा दुबाइ आरबनि होननाय बायदिसो दलंआ। माबायदि मोनदों कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय। दलंफोरखौ नाय नै सिनारिफोरखौ नाय कारेन्ट थारनि वार मोननैल' दं नै बेयावनो बे दलंखौ बानायनाय ओरैबादि बार बिराद खोलो खोलो बारखायो आरो मा बारा बिराद खोलो खोलो फैयो आरो मा बे दलंआव एकदम नै गेद्दा गिदिर जालायो एकदम मानसि थाबायबाथाय। नोंथांमोननो कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय माबायदि नुदों। बेबायदिनो भिडिअ मोजां मोजां नायनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायबानो जाबाय आरो लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय। नायलांदो भिडिअफोरखौ बिराद मोजां नुखायो। नाबो नुयै जाहैदों बेयाव दलं सिङाव बिराद गिदिर गिदिर ना दङनो ओइलाय हनै दैफोर बिराद स्रां स्रां। नटिस बानाय नाखौ हनै बै अन्थाइ सिदा सिदा नाय नाखौ बे अन्थाइ सिदा सिदा नायबानो नुयो दैफोर एकदम बिराद साफाथार स्रां स्रां। बै अन्थाइखौ नाय अन्थायाव जुम खालामनो बै अन्थायाव हनै नाया हनै बिराद गिदिर गिदिरखा नाया माबायदि नुदों नै भिउसफोरा। सलिड बार नांखायो बिराद बरिया नुयो भिउसा।
थांसैथ' ओरैनो थाबाय थानानै बरिं मोननायखाय नों भिउर्सफोरनो बेफोरखौ देखायनो होननानै भिडिअ बानायनो फैनाय जाबाय दा नोंथांमोन कमेन्टआव माबायदि नुदों सोंहरबानो जाबाय जायगाफोरखौ गिबियाव माबायदि नुदों माबायदि नुया खिथाहरबानो जाबाय लहानि दालां बेयो लहानि बेबायदि दालां दासो खनसे गिदिं मोनदां नोंसोरनि थाखायनो बेबायदि भिडिअ लाबोनो गोनां जाबाय आं एकदम मोजां थासारि देखायनो हाल' लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव बेबायदिनो मोजां थासारि नायबाय थानोबा जायगा मोजां नायनो गोसोबा एक्साइटेड दंबा हनै नाहर बैजों माबायदि नुयो भिउसफोरखौ बै मोननैल' खुन्थाजोंनो माबायदि लाखिदों बे दलंखौ नायदो एथ' साहस गोनां दलं जिबायदि खुन्था बानायदों बेखौ गोदो ब्रिटिश आमोलनि बानायनायनो बियो बे दलङा नै बेयाव जिर'नि गरबो दंबावलायजोबसो जिर'नि गरबो दंबावलायोसै बेयाव दसे जिरायखांनानै आरोबाव थाबायनो हायो नै बेयाव ओंखारबोग्राया थाबायलांग्राया नुवाखै एसे सिरि बानायलायदों बिराद बरिया